मेंबाय साहा लोंदो सासे गैया बिनानावा साब्रै बिब' बिनानाव गार' गायदो देग्लायनि बे जाबाय सालथि एसेमोन गायनाय बियो एसेमोन खै बिगा गायनाय 2 बिगा 4 कथा गायनाय एसेमोन ओमफ्राय बेसेबां मोननाय 2 बिगा 4 कथायाव 32 कुइन्टेल मोननाय लाब थांनाया 21,000 थांनाय लाब थायोना खरसाया 64,000 मोननाय 2 बिगा 4 कथायाव बेनिखायनो बयबो गायनांगौ जोंनि बर'फोरा गावनि हाखौ मालायनो थिका होनाङा आदि होनाङा गावनो खस्थ' खालामनानै मावनो नांगौ ओरैनो थायो हाया बेनिखायनो गासैबो जोंनि बर' मानसिफ्रा बर' बिदा फंबाय गासैबो गोसो हो खेथि मावनायाव बांगालफोराल' गायनो हाया जोंबो हायो जोंबो मावनांगौ बेनिखायनो आं गासैखौबो बुंदो बर' बिदा फंबाय गासैखौबो बेनिखायनो गासैबो मावनांगौ इसे जि जाया जेसेबां हा दं 2 बिगा 1 बिगा 3 बिगा जा दोङो आं एबार 10-12 बिगा गायनो नागिरदों नायना लादो नो लोगो नांनानै गायदो नो